जुथाइ आं निउटन लांदासा आं दिनै निसिन सिगांहा रिभिउ खालायमा आं खालायाबा गान मासि गाननि बुङो जाखा नायखारथि दानायसां बुगान खेरजाबा सिंखि जराम फुसा गाननि लिरिक्स जहाया केरसा म्यूजिक एंड ट्यून गुरु पवित्र गान हा एक्टिंग खालायखा अंकिता हासनु ओदेहे रन जिदुं बुगाननि लोकेशन जाखा सिरापुंजी हा जिं बुगान के खलाइबा ओनली फॉर वन डे शेड्यूल लाहि औरा थांबाला वेदर हामिया हे जिं इंस्टेड ऑफ वन डे जिं 3 days दंमानांखा होटेल हा बुनिं गमासि जिनि माने अनएक्सपेक्टेड इंसिडेंट फानी मोमेंट जाखा अंकिता हासनु हामसिनि युंशिमा खिनबाराव बे जिं थांबान समय हा एकदम युंशिमा जों युंशिमा गाबलायदो बुजागा हा आसपा थांगाबो युंशिमा तिकाबो बु युंशिमा के ओरानि लोकेल सुबुंफोरखौ हिदु बुसि एकदम रुहि बिखिम बेरेंगे स्काउटार दा युमाले जसे फाइमबो फाइरे बुसि ओरा बुसिन लोकेल होटेल बुबेरना फाइरे उलिखले जिं थांगा एकदम लोकेशन हा थांरादा और हा अंकिता सयबा लगे लगने बुदों याबाला युं शिबाग जासे जिरकाव ही अवस्था गिरी अजारा बेदेखलाय नांग हो अदे जहया केनसिका जहया निंग आसपा व्यवस्था खलाय निंगला निंग ब्लाइडाव थबासे सारा गो बुकेने युं शिबा मासि जिं बुय कन्टार दादा गो एरिया हा सुटलायबा हुलिखलाय बुनिं मासि फानि मोमेन्ट दो निसी वो एपिसोड के नाइदा बेदे जाजाखा निसी थ्रू कमेंट्स आंथाने इनफॉर्म खलाय और देहे नादी गान के निसी नांग जाउ दखो आं आंथाने मेंशन खलाय आं रिव्यू खलाय फलांनां इंसिडेंट बन के थिफालांनां निसिने और लासा नाले वस्तु दिन वचिमा आनी वो एपिसोड के नाइबा नियाखन हा लाइक शेयर सब्सक्राइब और देहे लासा वो बेल बटन के प्रेस क्लेम में दफलाओ जुथाइ